आं जोंनि एप्सखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामोदि जाहाथे ड्राग्स सोबग्राफोरखौ एबा ड्राग्स बेफारिफोरखौ गासिखौबो हमजोबो आरो बिसोरखौ जोबथेसालिसिम हरो होननानै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। दिनै जों गावनि असे फिसालाखौ गावनि बिफाया बुथारनायनि बागै खोथा सावरायगोन। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो जागायजेनसै दिनैनि बे भिडिअखौ। बिग ब्रेकिं निउज लोगोफोर एबा बायग्लिनाय रादाब। आसरित, गावनि फिसालाखौ सासे स्टेप फादार माने बिफा गदाया गावनि फिसालाखौ बुथारदों बङाइगावआव। लकडाउननि समाव मैयानि समाव गावनि स्टेप फादारा एबा बिफा गदाया फिसालाखौ बुथारदों। बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय कनिष्क हटेलनि खाथियाव गोथै सह'खौ मोननाय जादों। मोनानि 9 रिंगायाव मोननाय जादों। जायबा बुथारदों बिफा, बे बिफानि मुङानो जाहैबाय पुरन्जय नाथ। लोगोसे जायबा बुथारजादों फिसाला, बे फिसालानि मुङानो जाहैबाय कर्णब ज्योति मेधि। नोंथांमोना बेखौ साननो हागौ टाइटेला मा आलादा आलादा होननानै। टाइटेला आलादा आलादा मानोना बे पुरन्जय नाथआ स्टेप फादार एबा बिफा गदायसो। कर्णब ज्योति मेधिखौ पुरन्जय नाथआ ड्राग्स एडिक्टेडनि थाखाय एबा ड्राग्स फाग्लानि थाखाय बुथारदों। सानफ्रामबो सोरांब्लानो बे कर्णब ज्योति मेधिया ड्राग्स सोबनो थाखाय फैसा बियोमोन। सानसेयाव 3000, 4000, 5000 बेबायदि सानसेयाव फैसा खरस खालामोमोन। दा बेखायनो पुरन्जय नाथआ कन्ट्रल खालामनो हायियाव बा फैसा हरनो हायियाव बेबायदि फैसा फोजोबबाय थानायखौ नुनानै जिउ फोजोबदों होननानै गावनो सारेन्डार जादों। सानसे ड्राग्स सोबनो फैसा मोनाब्लानो न'खराव दावराव दावसि खालामोमोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। दा बेखायनो आं बेखौनो बुंनो सानदों, जोंनि बर'फ्राबो बेबायदि मेरला दं। जोंनि बर'आव मथा मथि ड्राग्स सोबग्राफोरा बुहुत बारायबाय, सिगांनिफ्राय बांसिन जागासिनो दं जोंनि बे बर'फोरनि गेजेरावबो। दा बेखायनो दिनैनि भिडिअखौ आं बानायनाय जादों। बे पुरन्जय नाथआ आलफानि सारेन्डार जानाय सासे सुबुंमोन आरो बे दा गावनो गावनि फिसालाखौ बुथारदों होननानै पुलिसनि सिगाङाव हाजिर जाबाय एबा सारेन्डार जाबाय। बिथाङा रोखा रोखायै बुंदों गावनि फिसालाखौ मानि थाखाय बुथारदों होनबाथाय बिथाङा बुंदों ड्राग्स सोबनो थाखाय सानफ्रामबो फैसा बियोमोन, ड्राग्स एडिक्टेडमोन आंनि फिसालाया होननानै बुंदों। न'खराव सानफ्रामबो दावराव दावसि खालामोमोन जाहैबाय ड्राग्स सोबनो मोनाब्लानो, बा फैसा बिनानै दावराव दावसि खालामोमोन। जेब्ला फैसा मोना अब्ला मानसिया नैबेनो नायबानो जाबाय, नैबे नुबाय थानायानो जाहैबाय कर्णब ज्योति मेधि। बेनो बुथारजादों गावनि असे बिफाजों। मोजाङै नायनानै ला, बे मानसियानो ड्राग्स फाग्लामोन। दा बे मानसिया गावनो बुथारजाबाय गावनि बिफाजों। गावनि असे बिफा नङा, बेयो गावनि स्टेप फादार एबा बिफा गदाय। दिनैनि भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां ड्राग्स फाग्ला दं। दा बिसोरनि बिमा बिफाफ्रा सहाय हायियाव एबा कन्ट्रल हायियाव सोरखौबा रिहाबाव दोनहैयो। आरो लोगोफोरा गोबाङानो मिथिखागौ जानो हागौ ड्राग्स फाग्लाफोरखौ। जोंनि बे बाक्सा, चिरां, क'क्राझार, उदालगुरि बेफोराव ड्राग्स फाग्ला गोबां दं जोंनि बर'फोरनि गेजेराव दै। सोरबा रिहाबाव दोनहैजाखांबाय, रिहाबाव दोनहैजाखांनानै फैफिननानै बिसोर आरोबाव ड्राग्स एडिक्टेड जायो, मिथिबायना। बिसोरखौ आंनिबाथ' बोसोरनै बोसोरथाम गाहाम रिहाबाव दोननांगौ, अब्लासो बिसोरो ड्राग्सखौ गारनो हागोन। आरो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो जोंनि बे बर'नि माखासे आबादफोरखौ एनडिबिआनो जा, एबसुआनो जा, बिपिएफआनो जा, बिएलटिआनो जा, एक्स बिएलटिआनो जा, बिसोरखौ आं मोनसेल' रिक्वेस्ट खालामो, जोंनि बर' गथ'फोरखौ नोंथांमोना नायबिजिरफिन। जोंनि बर' गथ'फोरखौ नोंथांमोना नायफिनदो। जोंनि बर' गथ'फ्राबो ड्राग्स फाग्ला जाबाय, ड्राग्स बेफारिबो ओंखारबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो। आरो गोबां दंबावो, दा साफा सानैफोराल'सो हमजादों, आरो गोबां ड्राग्स फाग्ला दंबावो, मिथिबायना। बिसोरनि जिउआ थंख' जालांजोबगोन बिसोरो। दा बेखायनो आं बेखौ रिक्वेस्ट खालामदों जोंनि बे बर'फोरनि माखासे दैदेनगिरिफोरखौ, नोंथांमोना ड्राग्स बेफारि खोनायोब्ला बा ड्राग्स सोबग्रा खोनायोब्ला डाइरेक्ट हमैथां। जौ लोंनायफोरखौ हमस्लायस्लाय बे ड्राग्स सोबग्राफोरखौ हम, अब्ला नोंथांमोना बांसिन मुलाम्फा जागोन, मिथिबायना। जौनि सायबो बांसिन गाज्रि बे ड्राग्सआ, मिथिबायना। बे ड्राग्स एडिक्टेड जाबाथाय नों मानसिया थैखासिगोनानो, जेबो उपाय गैला, जेबो राहा गैला, माने थैखागोनानो आरोना। लोगोसे गोबां मानसिफ्रानो आंखौ बुंगोन दिनैनि भिडिअखौ मानि थाखाय बानायखो, बिसोरथ' हारसा मानसिसो होननानै। दिनैनि भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि जाथाय जानो हागौ। दा बेखायनो आङो दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों, मिथिबायना। जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां ड्राग्स फाग्ला दं, मिथिबायना। ओरैबायदि माने मा होनबावनो, आउट अफ कन्ट्रल, जेबो जाया बेबायदि ड्राग्स सोबनानै, मिथिबायना। गावनि जिउखौ गावनो बरबाद खालामना लानाय। नायदो, नै दा नायदो, बे कर्णब ज्योतिनि बिफाया गावनि फिसालाखौ अनोमोन,
असे बिफां नङाबाबो गोबां अनोमोननो नाथाय सानफ्रामबो दावराव दावसि ड्राग्स सोबनानै ड्राग्स सोबनो मोनाब्ला बे हान्थियानो जाया माने गोसोआनो गोजोना बेनिया मिथिबायना जायबा ड्राग्स फाग्लाफोर बिसोरो ड्राग्स सोबनो मोनाबा रागा जालाबायो मा खालामगोन मा मागोन जालाबायो मिथिबायना ड्राग्सखौ नैबे आखायाव बिजिजों ओरै सुनानै थैखौ बहननानै ड्राग्सखौ थैजों मिक्स खालामनानै आरो सोहरफिनो बेखौनो गावनि थैखौ बोना लाफिनो ओरै बिजिजों ओमफ्राय बोना लाफिननानै ड्राग्सखौ मिक्स खालामबाय ओमफ्राय सोना हरबाय आसरित ओरैबायदि गिलु बालु मिथिबायना ओमफ्राय नैखिनि आखाया सेवजोबो बेफोर आखाया सेवजोबो आरो बांद्राय सोबग्रा मानसिफोरनिया बेफोर आखाया खामानियानो होआ नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला नोंथांमोना इउटुबाव नायबानो जाबाय ड्राग्स एडिक्टेड मेन होननानै अब्ला नोंथांमोना मिथिगोन ड्राग्स सोबग्राफोरनि आखाया माबायदि जायो ड्राग्स सोबग्राफोरनि मेगना माबायदि जायो बेखौ नोंथांमोना नायनो गोसोब्ला इउटुबावनो मोनगोन लोगोफोर दा जियानो जादोला दा बे कर्णब ज्योति मेधिया गावनि बिफाजों बा स्टेप फादारजों बुथार जाबाय दा जियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना बेनि बागै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआ एकदमबारे फ्रि कमेन्ट बक्सनि गेजेराव नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जोबथारनायाव आं जोंनि बे बर'फोरनि माखासे ड्राग्स फाग्लाफोरखौ बुंनो सानो नोंथांमोना कन्ट्रल खालामनानै था मिथिबायना नङाब्ला गावनो गावनि जिउखौ गाब्रनानै लागोन